खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि फ्राम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय BTAD आव रोजा रोजा बांलादेशिया गोबां हा आवग्रिना लादों UDP MLA मेटाब लाइन्डआ मेघालयानि स्पिकार महरै सायख'जानाय जाबाय इंलेन्ड आरो अस्ट्रेलियानि गेजेराव टेस्ट मेचआ दिनै थामथि सान दानिया फैदो आबुं रादाबाव दाखालि 13 सेप्तेम्बर खालारखालि BTAD नि अफिसियेल सेन्सासनि बादिब्ला बांलादेशिफोरा ट्राइबेल बेलनि हाखौ आवग्रिना लानानै गोबां गिदिर गामि खालामनाय जाबाय गाहायै BTAD नि चिरां धुबुरी आरो उदालगुरियाव गोबांसिन 4,70,700 बिगा हा आवग्रिना लानाय जादों सुलु मोननाय बादिब्ला चिराङाव माखासे गोबां गिदिर गामि खालामनाय जाबाय जेराव थागिबि एबा ट्राइबेला बेयाव थांनो हालिया जेराव गोबां माखासे प्रब्लेमा BTAD आव सोमजिबाय थाबोदों बे थासारिखौ आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालखौ थाबनो सुस्रांनो खावलायनाय जादों दाखालि 13 सेप्तेम्बर खालारखालि केप टाउन इउनाइटेड डेमोक्रेटिक पार्टी UDP MLA मेटाब लाइन्ड बिथांखौ मेघालयानि एसेम्ब्लियाव 10थि स्पिकार महरै सायख'नाय जाबाय गाहायै मेटाब बिथांनि हेंथायै उइनारसन सांमाआ गेलेदोंमोन नाथाय मेटाबा 39 भट आरो सांमाया 29 भट मोननो हायो सुलु मोननाय बादिब्ला आगोलनि स्पिकार डनकुफा रयआ माखासे जाहोननि थाखाय अबथिरा जिउ गोमानाय जाबाय बेनिखायनो मेघालयानि एसेम्ब्लियाव गोख्रै बिजाथि थिसननाय जादों थांनाय 12 सेप्तेम्बर खालारखालिनिफ्रायनो लन्डनाव इंलेन्ड आरो अस्ट्रेलियानि गेजेराव टेस्ट मेचआ जाबावबाय गाहायै बे खेलाव इंलेन्डआ गिबि बेटिं खालामनाय जादों गाहायै इंलेन्डखौ रुटआ दैदेननाय जादों बे खेलाव मख'जाथावदि अस्ट्रेलियाया गिबियावनो 225 रान आरो इंलेन्डआ 294 रान खालामनो हायो एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों